आङो भटखौ थुखांबाय थ' मोजां मोनदों आसा खालामदों जे मोजाङैनो मोजां जोबगोन आरो मोजाङै जोबथों सान्थियै जोबथों जोंनि बे बिसायख'थिया बेखौ आसा खालामदों ओमफ्राय गासिबो सिदलिबासि सिदलिनि जाहामान होजाथाव रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों जाहाथे आशीर्बाद होयो सहाय खालामो आरो जों बयबो जाहाथे सान्थियैनो माने भट होनानै माने बे भटखौ इलेक्सनखौ फोजोबनो हायो। नोंथाङा बबे केन्द्रआव भटखौ होनाय जादों? आङो बे जोंहा दक्षिण काजलगाव 420 बेहाय आङो 442 माने केन्द्रआव भटखौ होदों। रायजो राजाफोरनि अनसायनायखौथ' आं मोनगोन होननानै सानदों अननाय मोनगोन आशीर्बाद मोनगोन होननानै सानदों आरो बेखायनोथ' आं खावलायदों जे सिदलिबासिनि रायजोफ्रा जाहाथे आशीर्बाद खालामो सहाय खालामो आं बेखौनो आशीर्बाद माने खावलायो आरोखि दे जोंहा दा बिटिसि गभर्नमेन्ट दङ आरो बिटिसि गभर्नमेन्टआव जोंहा माखासे रायजोफोरनो खोथा होनाय दङ गेरेन्टिफोर दा बे गेरेन्टिफोरखौ जोङो होजेनबाय आरो बेफोरखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो बेल' नङा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा जेबो खामानि मावाखै नंखायनो जोङो 28था मोनदों रायजोफ्रा जोंनो भट होदों जोंखौ देरहाहोदों गभर्नमेन्ट बानायहोदों बे हिसाबैनो रायजोफ्रा जोंनो भटखौ होगोन 15था मोनगोन एखे खाथां खुनु बेवहाय सन्देह गैया जोङो बिपिएफ हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलनि भटखौ माने 15था सिटखौ जों मोनगोन। नोंथांनि बादायनाया सोरजों जागोन? आंनि बादायनायाथ' ओरैनो दङ जेनेबा फेरेंगा दङ इउपिपिएलनि आरो कंग्रेसनिबो दंलाबायो सानै साथामसो दङ मोनथामसो खिन्थु बिसोर फेक्टर नङा मार्जिनाव देरहागोन गोबां मार्जिनाव देरहागोन आरोखि माने दा बेखौ आं ख'खौ होला खिन्थु बिराद डिफारेन्सआव देरहागोन गिदिंगोन आं जायगा गिदिंनांगोन एसे केन्डिडेट माने समस्ति वाइसै आङो जायगा माबायाव आरोखि भट केन्द्रआव आं थांगोन।